नैजिनै आगस्ट सालमारिव सांग्रं सालो हास्टेनि मन्त्री अक्रा डक्टर मानिक साहा राजाखर आगलिनि लामाव अंखरै नखक बायजाक तैलम जाग्रक बाय मालायै जेसक मानसाक सुबानानि बागै कगलाम सालायगा हास्टेव किरिमा सिंचा तैलमै तंगनि जराव आसाम अरुणाचल प्रदेश हास्टेनि NDRF नि कायसिसा बदलनो त्रिपुरा हास्टेव रहरजाका चुबानानि बागै तैलम जाक आमचाइनि तुयो कचाजाक बरक रकनो चुबानानि बागै हेलिकप्टारनिबो सेब्रि जाका आबनो कारि हास्टेनि होदा हामक्रानि सामुंख्लायनाय नायमथांरक खाकवार तंकु संलुक्रकनि चुबामुं नि बागैबो हास्टेनि मन्त्री अक्रा डक्टर मानिक साहा हामबायते खाका हामिया पारका हास्टेनि तंगहालक हामिया जराव लगिरिमानि बागै नाय नायदि त्रिपुरा हास्टेनि करंग करंग आमचाइनि मांगप्लि रकनो